हेलो एवरीवन दिनैबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय सलागोफोर नोंथांमोनाथ' दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन सलागोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शन बा बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों देंखो बोदो ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल देंखो बोदो मुंनि अफिशियेल मिउजिक भिडिअआव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथुराज बर' बिथांजों लोगोसे रिदम स्मिथा आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी बिथां आरो बिथांजों लोगोसे बिजिं बरगयारी डिअपि खालामदों सान बर' मेकआपखौ खालामदों आस्थायसा बसुमतारी बिथां स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल मिउजिक भिडिअखौ जों एमबि प्रेजेन्ट चेनेलाव जों थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल मिउजिक भिडिअनि टिजार भिडिअखौ एमबि प्रेजेन्ट चेनेलाव रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला एमबि प्रेजेन्ट चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो आरो बे गोदानै फैनो गोनां फुल मिउजिक भिडिअखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो लोगोफोर थाबैनो बे मिउजिक भिडिअखौ एमबि प्रेजेन्ट चेनेलावनो रिलिज खालामनानै होसिगोन लोगोफोर नोंथांमोना सोर सोर दानिफ्रायनो नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर स' लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।